खै केजि होनदोंमोनलाय 10 केजि फिथाइखौ मोनथारबाय जुखामखौबो दोनलायदां बैयो मा बिफां होनदों माने जि साइजखालाय फिथाइया जोलानि ना जोलानि बिदि थायो लकेल ओइ मा नांगौ नोंनो बेफोरखौ जाया बाबा न'आव दं थारुना ओमफ्राय ओइ माबाफ्रा फान्थाव मा होनो थारुन लथानो बेखौ ओइयो बै थारुन लथा औ जि फेन्टा थाङोना फेन्टायानो जि गिदिर गिदिर जायो जानो बेयो कफि फिथाइ मेथामुरि मोनासै ने ना मेथामुरिखौ होलाय आयौ जि मोजां नुखादों ने जि गोसोमरोम मा होनो बिदिनो मा होनो सावसो मानो जागोन मानालै ओइ आं सायावल'सो दांदों सावसो माना बियो माना ओमफ्राय इयो माबा बासर बानलुआयनि मालाय बानलुआयनि नायलाय मा बे कफि बिफांनो कफि जाजायो ने ना जाजाया बे कफिनि बिफांनि बेगरा बे आरोखि ने हाइजेंखौबो माइरंनि बानायनाय है मार' भिडिअ बानायनायानो ओमफ्राय आगसिथिं गालायलायलायनो थांनाय दे नै स्टेजआबो जाहांबाय लांदां फादां ये नङा नै माइआ खोमसि खोमलाव ओमफ्राय नै इयो जाम्फै होनो नामा ने खान्थाल बिफां मालाय थाइजौ बिफां थालिर बिफां गय बिफां फुलकफि बान्दा कफिबो एसे दुखुन ओमफ्राय कफियाबो जि देरलायनाय नामा बुखुनानै लांनो फान्थाव हाबा जानो ओइ जाफिनसै नामा जोंहा जायाखै जानोमोन होननानै ओइ मालाय इन्दिथार बैथिं हाबैनोसै फैदो ओइ मामि नों थांग्रो नाङालाय नायलाय सायखंफोर होदों खोमा नुवा नै बेलांगुराबो 인젝션걸로서 바네도 노인들이 아무나 추라하겠지만 노인들이 다 그러면 그건 안 넣던 클릭을 맘이 뭐라 한탐가 한탐 그도 아 우리 한번 사면 그래
बेयाव मेन माबा माबि जागोन मा बबे बै मन्दिरालाय मानि बैयाव बागोन हेलिकप्टार बेलाय अनो इखायनोथ' नुयो मोसानायखौ सोलोंनायखौ बेलाय दिनैनो जागोन नामालै गाबोननिफ्राय मा पुलिसफोरा बेनिबो मानसि गिदिरफोर फैनाय ना फन नुदों बावबाय आं बेखौ माबा गफिन लाब्रा भिडिअ जाबा दा जा होलाबाय थानोसै होनांगौ टाइमावबो होनो मोनासै मायासै ओमफ्राय नै सुला गोदान सुलायानो होनो नामा ने स्टप मा होनगोन बेखौ अरदाब गोदान मानसि एसे एनै बुरजाबा संनो आराम बनबोथ' थाखाया नालाय मानसि थाया नालाय बनबो थाया बेखायनो बेखौ बायनानै लाबोबाय आरो 1200 थाखा 1200 थाखानि मानसि बुरजाबा संजायो आरोना एसे ब्ला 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 आराम जोङो आरो गोदाननो फैलाय आरोलाय माथोबाव लोगोफोर नै फट' सेल्फियानोसै